ओरैबायदि मोनसे गिदिर प्रब्लेम आङो देखायनो नोंसोरनि इउटुबाव मोनसे गिदिर ओरैबायदि प्रब्लेम जादों बे प्रब्लेमखौ देखायनो होननानै नोंथांमोननो भिडिअखौ बानायदों ओरैबायदि प्रब्लेम माने इउटुबनि थाखाय मोनसे आर्जेन्टलि बेखौ नोंथांमोननो माने किसुमान हेक जानाय बायदि नोंनि भिडिअखौ नायोबा बेलेगनियासो अपेन जायो बे मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जादों इउटुबाव बेखौ नोंथांमोना हाखु दाखुनि शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय जुदि भिडिअआव नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम जाहाथे बिदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननो नटिफिकेसन होबाय थानो हायो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम माने नोंनि भिडिअखौ नायबाथाय बेलेगनि भिडिअआसो अपेन जायो माने हेक खालामनाय बायदि बेखौ माबायदि जायो देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय था स्क्रिनाव नुलांगोन माबायदि गुबुना माबायदि हेक खालामो आरो बेखौ माबायदि सल्भ खालामगोन बेखौ देखायगासिनो बे प्रब्लेम जानायखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दिप नार्जारि बर' सुबुंनिनो बेनो ओरैनो जास्ट भिडिअ बिनि भिडिअआनो बे दोङो जास्ट फर फान भिडिअ बेफोर दोङो खिन्थु इनि भिडिअनि फर फान बेलेग बेलेग बेखौ आङो क्लिक खालामनि दै बे फैयो हो बेनिफ्राय भिडिअनि गाहायाव बेलेगसो फैयो बेनि माबा बेलेगासो जादों बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो माबासो थांबाय केजुवेल चेनेल इउजार बेलेगावसो भिउस जाहैबाय बिनि चेनेलनि माबायाव खिन्थु बेना भिडिअआ बेलेगसो दोङो खिन्थु बेलेगसो जाहैदों बेफोरो न' भिउस बेबो बेलेगावसो थांबाय नै If someone says we'll take money only in account, then on your Paytm app, enter mobile number and transfer money. बेलेगावसो थाङो प्रब्लेमा बेखौ हेकबो खालामाखै रावबो बेयो जास्ट मोनसे प्रब्लेमनि थाखाय जादों बे प्रब्लेमखौ मा खालामनांगौ आं नोंथांमोननो फोरमायगासिनो बेफोरबायदि प्रब्लेम जायोबा जोङो मा खालामनांगौ आं नोंथांमोननो देखायनोसै फार्स्टआवनो क्रोम ब्राउजारखौ जोङो अपेन खालामना ला इउटुबाव माने इउटुब स्टुडिअखौ क्रोम ब्राउजाराव अपेन खालाम क्रोम ब्राउजाराव अपेन खालामखांनायनि उनाव मा खालामनांगोन नोंनि चेनेलनि माबायाव बे खनायाव लिरनाय थागोन कास्टमाइज बे कास्टमाइजआव क्लिक खालामनानै नोंनि माबा मोनसे जायखिजाया भिडिअ सेलेक्ट खालामनानै नोङो एडिं खालामनो हागोन होमबानो नोंनि प्रब्लेमा सल्भ नों जुदि कास्टमाइज खालामोबा बे प्रब्लेमा नोंनाव जानो हाया नोंनावबो मालाबा जानो हानाय जायाखैबाबो आंनावबो मालाबा जानो हानाय बे इउटुबनि मोनसे बियो जाफ्लेबाय थानाय प्रब्लेम बेखौ रावबो चेनेलखौ हेक खालामाखै आरो बिदि प्रब्लेमा जाफ्लेबाय थायो बेनिखायनो नोंथांमोनाबो मिथिनानै ला जायफोरा बेफोरबायदि जायाखै चेनेलखौ कास्टमाइज खालामना लाब्लानो बेफोरबायदि प्रब्लेमा जानो हाया क्रोम ब्राउजाराव इउटुब स्टुडिअखौ अपेन खालाम ओमफ्राय बे कास्टमाइजनि अपसन दङ बे क्लिक खालामनानै नोंनि माने चेनेलनि जायखिजाया मोनसे भिडिअखौ एड खालामनानै नोङो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै लानो हायो जायफोरनाव दा जायाखै उनाव जानोबो हानाय बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नाय बुजिगोन मोनथिना लानाया गोनांथि जेबो माबा गैया जाहाथे उनाव नोंनावबो खामानि फैगोन बेनि थाखायनो बे भिडिअखौ अकस्मात बानायनाय जाबाय